नोंथांमोना दिनै भिडिअखौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। थ' आङो दिनै बिथां जेसिनि मोनसे सं लानानै फैदों दे। बिथाङा बावैसो दसे सम सिगां मोनसे भिडिअ एलबाम आपल'ड होनानै गालांबाय। बे भिडिअनि मुङानो जाबाय आगै हायलुरि। जुदि नोंथांमोनहा बे भिडिअखौ दासिमबो नायाखैबा भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दं। बे लिंकआव क्लिक खालामनानै नायबानो जाबाय दे लोगोफोर। बे एलबामा एम फिल्म प्रडाक्शनाव दिहुनजादों। बेनि गुबै सिंगारफोरानो जाबाय मिस्टार जेसि नार्जारी आरो मिनिबाला नार्जारी दै मानि डुएल सं। बे भिडिअआव बिथां जेसि नार्जारीयानो गाहाय रल खालामदों दे लोगोफोर। बिथां जेसि नार्जारी आरो रन्जिता नार्जारीयानो बे भिडिअनि गाहाय रलखौ लादों दे लोगोफोर। थारैनो बे भिडिअआव जोंनि बर'नि बैसागुनि माबा मोनसे गोथौ ओंथि हाबनानै दं दे लोगोफोर। बे सङा बैसागुआव जोबोरैनो फेमास जागोन दे। मानोना बे भिडिअनि मुं, रिलिज, एक्टिं, एक्टर, एक्ट्रिस गोबाङैनो मोजां एक्टिं खालामदों दे लोगोफोर। जोबोद मोजां दे लोगोफोर। नोंथांमोनहाबो जुदि खनसे खोनासङोब्लानो मोनथिनो मोनगोन बे सङा माबादि सं। बाखि नोंथांमोननो आङो स्क्रिनाव देखायनाय जाबाय। नोंथांमोना नायबानो जाबाय। मानि कनसेप्ट, सिंगार, रिलिज मानि बबेयाव रेकर्ड जादों बेफोर भिडिअआ। थ' नोंथांमोनहा नायनानै लाबानो जाबाय दे लोगो। आङो नोंथांमोननो स्क्रिनाव देखायनानै होनाय जाबाय। थ' आसा खालामो बिथांनि बे भिडिअआ फैबाय थानाय समाव सुबुंफोरजों अनसायजागोन होननानै। अनसायनाया अनसायजाखागोन। मानोना बिथाङा सासे जोबोद फेमासखा सासे मोजां सिंगार। दा बिथांनि गासिबो भिडिअआनो गोबां फेमास जाखायो। गोबां बर' एलबामफोरानो माने बिथांनि एलबामा फ्लपखौनो जाखाया दे लोगोफोर। बिथांनि एलबामा गासिबो हिट जाखायो। आरो बे सङाथ' मोनसे बैसागु सं। माने जोबोद मोजां माने बाख्नायजाथाव। जुदि नोंथाङा खोनासंगोन अब्लानो मोनथिगोन दे बे भिडिअआ माबायदि। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ आरोबाव खावलायबावो अन्नानै नोंथांमोनहा बे भिडिअखौ दासिमबो नायाखैबा भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै नाय। आरो जोबथारनायाव आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट, अन्नानै आंनि बे चेनेलखौ फैबाय थानाय बैसागुनि सिगां 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनानै होदो लोगोफोर। बेबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। फैबावगौ उननि समाव गोदान गोदान दामाका भिडिअ।